अदालगुरि जिल्ला हाफागामि फाख्रिबारि गामिनि रायजोफोरा 10 बोसोर बारलांबाय औवानि दालां लुनानै लानाया। अदालगुरि जिल्ला बिटिसि बियाब नं 37 धोनसिरि बियाबनि फाख्रिबारि हाफागामि फाखिदिया कथालबारि गामिनि रायजोफोरा सरकारनिसिम सोनाराजासे गावसोरनो औवानि दालां लुनानै लादों। जि बोसोरनि सिगांनिफ्रायनो बेबादि थासारिजों सैनांना दं बे गंबासो गामिनि रायजोफोरा। गामिनि रायजोफोरा सरकारनिसिम थाबैनो दालांखौ लुनानै होनो थाखाय खावलायदों। औवाजों लुनानै लानाय दालांखौ धोनसिरि ब्लकनि टिसि एलसिसि मासिगिरि रुजुग्रा मोसाहारि नायदिंहैयो। खौरां बिबुंथिनि गेजेरजों बिथांमोना मा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। नंगौ बे हाफागाव टु फाख्रिबारि जि फोनांजाब जि लामा बेवहाय मरा धोनस्रि होननानै दै बुङो बेखौ दैफांनो लामा दै बेवहाय मोनसे दालां दंमोन। बे दालाङा दंफांनि दालांमोन प्राय बायनाया जों मिथिनायाव प्राय 10 बोसोरसो जाबाय होननानै बुंदों आरो गेजेराव बेवहाय दालां बायनायनिफ्राय गोलैलांनानै बे हाफागावनिफ्रायबो सासे मानसि जिउ गोमालायनो गोनां जादों। नाथाय अब्लाबो रायजोआ गोबां दाबिसेयावबो सिगांनि सरकाराबो बारलांबाय आरो दा गोदान सरकार नै दिनै बोसोरब्रै सोलिबाय थादों। नाथाय थेवबो रायजो राजाफ्रा बे सरकारनि जि सेंसन बेखौ नेयालासिनो बोसोराव खनथाम गाहाम बिसोरो माने गावनो श्रम दाम खालामनानै गामिनिफ्राय प्राय औवा बायदिसिना जगार होनानै हेफाजाब होनानै बे दालांखौ बानायबाय थानाय जोङो नुनो मोनदों आरो बेवहाय जोंबो जा एसे हायो सहाय जानाय बायदि जोङो बेवहाय नुजाफैनानै रायजो राजाजों सावरायफैदों जे आरो बे बिथांमोना जिहेतु सरकारखौ लामा नायाबासिनो आसा खालामाबासिनो बोसोरफ्रोमबो फ्राय बोसोराव खनथाम गाहाम बानायबाय थायो बिसोरो औवा माने खाङै खाङै बानायो। दा बेवहाय रायजो राजाया गावसोरनो श्रम दान होयो आरो बे खोब गोजोनथावना बाथ्रा। नाथाय सरकारनिफ्राय दिनैसिमहालागै सेंसन मोनाखै बेखौ रायजोआ दुखु प्रकास खालामदों आरो जों रायजो राजाजों थानानै बेखौ जोङो मिथिनो मोनदों आरो रायजो राजाजों दिनै जिहेतु बे बिथांमोना श्रम दान होबाय बेयाव नुजाफैनानै जोङो माने बे ओनसोलनि रायजोफोरजों जा एसे हायो जोङो सहाय खालामदों आरो बेवहाय जों नुजाफैनो हानानै रायजो राजाजों लोगोसे जों खोब गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना माने सरकारनि सायाव बेखौनो आसा खालामदों दाबि खालामदों जे थाबनो हानायसेबां बे लामाखौ बा दालांखौ बानायना होयोबा मोजां जागोन। मानो होनोबा बे लामाजोंनो आपटु माने इख्राबारि फाख्रिबारि बे दंग्रा बिनिफ्राय बिदिनो हाफागाव बेजों आरो उदालगुरि माने स्कुल कलेज हस्पिटाल माने अफिस बेयाव थांलाय फैलाय जायो आरो खोब मेइन माने बिजि लामा ओंखायनो थाब मावना होयोब्ला मोजां होननानै रायजो राजानिफ्राय बेखौ दाबि दैखांबोबाय थादों आरो। बे दालांखौ बानायनाया जोङो 10 बोसोरनि सिगांनो जों बनायबोबाय थादों आरो बेखौ बोसोराव जोङो औवा खांनानै माने रायजो राजाखौ लिंनानै बोसोराव खनथाम खरिहै जोङो बिदिनो बोसोरै बनायबोबाय थानाङो आरो बेवहाय जोङो बेखौ बनायबाय थाथायलाय जों सरकारनि माबा मोनसे दालां मोनगोनदां होननानै जों फोथायनाय दं आरो जोंनि रायजो राजाफ्रा बेखौनो बुहुद हास्थायबाय थायो। एप्लिकेसनथ' होनाय जायाखै माने बिदिनो सोरबा थिकादारा नायफैयो सोरबा एमपिफोर नायफैयो अब्लाबो जा सेंसन मोननो थाङाखै बेनिखायनो जों सेंसनखौ जायानो माने थिकादार बिथांमोना थाबैनो बा सरकारनिफ्राय जों बेखौ नागिरबाय जों बेखौ आसा थानानै जों गुरैयै खावलायनाय थाबाय आरो। এইটোতো আমাৰ বহুত গুৰুত্বপূৰ্ণ ৰাস্তা হয়। এইটো যিহেতু আমাৰ আজি কলেজত গ'লে আপোনাৰ ফাঁকিদিয়াৰ পৰা এইটো বহুত মানে ওদালগুৰিলৈকে আৰু কলেজত অহা যোৱা কৰা আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক বহুত অসুবিধা হয় আৰু লগতে যিটো নেকি ওদালগুৰি আমাৰ আপোনালোকে জানে ওদালগুৰি হ'ল আমাৰ সাব ডিভিজনেল যিকোনো তাতে আমাৰ গোটেই কাৰ্যালয় সকলো তাতে গতিকে অহা যোৱা ওদালগুৰিতে হৈ থাকে। কিন্তু আজি 10-12 বছৰ আগৰ পৰা আমি দলংখন বৰ্তমানলৈকে মানে সুবিধাজনকভাৱে মেৰামতি কৰা পোৱা নাই। আগৰ বিগত যিবিলাক চৰকাৰ ইতিমধ্যে গ'ল তেওঁলোকেও মানে কৰি থৈ যোৱা নাই। কিন্তু সেই অনুপাতত বৰ্তমান যিটো নেকি চলিত চৰকাৰ আমি তাৰমানে ৰাইজৰ হয় মই এইটোৱে ক'ব বিচাৰোঁ
যে বৰ্তমান চলিত চৰকাৰখনে যাতে আমাৰ যিখিনি নেকি অসুবিধা আমাৰ গাঁৱৰ আমাৰ পুৰণি হাপাগাঁও VCDC অন্তৰ্গত ইয়াতে আপোনাৰ বটাবাৰী ফাঁকি দিয়া কোঠালবাৰী এনেকৈ পৰি যায় কিন্তু এইখিনি ৰাইজৰ যদি সুবিধা হয় বা এইখিনি ৰাইজক যদি তেওঁলোকে সুবিধা কৰি দিয়ে এইখিনিয়ে মই আমাৰ বৰ্তমান চলিত চৰকাৰখনক মই মোৰ ফালৰ পৰা অনুৰোধ জনাওঁ ৰাইজৰ হৈ মই অনুৰোধ জনাইছোঁ আৰু এই দলংখনত আমি বহুত অসুবিধা পাইছোঁ ইতিমধ্যে আজি 3-4 বছৰ আগত